नंगौ बे समाव बर' हारिनि गेजेराव मोनसे फिन गोदान आरोबाव बिग्रायारि आफाद जोनोम जादों। थामहिनबा बर' लिबारेशन आर्मी सुंद'यै BLA आरो BLA आफाद दानायनि जेबो मिनिं गैया एबा ओंथि गैया आरो बे बाथ्राखौ जों बुङाखै। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। नंगौ बे समाव जोंनि बर' हारिनि गेजेरावहा फिन आरोबाव गोदानै बिग्रायारि आफाद बर' लिबारेशन आर्मी थामहिनबा सुंद'यै BLA आफाद जोनोम जादों आरो बेखौ लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा रोखायै फोरमायदों दि BLA आफाद दानायनि जेबो मिनिं गैयाबो, बे आफादा जेबो ओंथि गैयाबा मिनिं गैया होनना बुंदों। लोगोसे अजद दैखांबावदों बर'नि गेजेराव गोदानै आफाद जोनोम जानाय बर' लिबारेशन आर्मी एबा सुंद'यै BLA आफादा रांखावरि खांना जानो आरो थासारिखौ गाज्रि खालामनो थाखायसो जोनोम जादों होननानै खौरांनि गेजेरजों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायदों। नंगौ बे समाव फिन फोरमायबावदों दि बर' हारिनि गेजेराव फिन आरोबाव बिग्रायारि आफाद बर' लिबारेशन आर्मी थामहिनबा सुंद'यै BLA आफाद जोनोम जादों आरो बे आफाद जोनोम जानायनि लोगो लोगोनो एबा खौराङाव गोसारनाय लोगो लोगोनो दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा BLA एबा बर' लिबारेशन आर्मी जोनोम जानायनि ओंथि गैया एबा जेबो मिनिं गैया, BLA आफादा जेबो मिनिं गैया, फैबाय थानाय समाव रांखावरि खांना जानो एबा दाबि धमखि होनानै थासारिखौ गाज्रि खालामनो थाखायसो BLA एबा थामहिनबा बर' लिबारेशन आर्मी आफादा जोनोम जादों होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायदों। नंगौ फिन नोंथांमोनखौ फोरमायबावनो सानदों एबा जोंनि खौरांगिरि नायगिरि नोंथांमोनखौ फोरमायनो सानदों दि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा रोखा फोरमायदों दि बर'नि गेजेराव गोदानै जोनोम जानाय BLA एबा थामहिनबा बर' लिबारेशन आर्मी आफादा जेबो मिनिं गैया, फैबाय थानाय समाव बिथांमोना रांखावरि खांनानै जानो थाखायसो जोनोम होदों होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायदों। नंगौ बे समाव नोंथांमोना मिथिगौ जे फिन फोरमायनो सानबावदि बर'नि गेजेरावहा एबा खनथाम गोरोबथा जाना थांबाय। बे समाव नोंथांमोना मिथिगौ जे बिटिआरनि गेजेराव खनथाम गोरोबथा जाना थांबाय आरो बेफोर जाहैबाय BSC गोरोबथा, BTC गोरोबथा, थामथि गोरोबथा महरै बिटिआर गोजोन गोरोबथा जानानै थांदोंमोन आरो बे गोरोबथाया जादोंमोन 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव आरो बे गोजोन गोरोबथाखौ मावफुंनो थाखायनो आथिखालनि बिटिआर सरकारा नाजाबाय थादोंमोन आरो बे समावनो दिनैनि समाव खौरां बिजोङावहा ओंखारदों जे खौरां बिबुंसारनि गेजेरजों रोखा फोरमायदों जे बर' लिबारेशन आर्मी बर' हारिनि गेजेराव फिन आरोबाव बिग्रायारि आफाद जोनोम जादों आरो बेखौ लानानै दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा रोखा फोरमायदों आथिखालाव बर' हारिनि गेजेराव गोदानै जोनोम मोननाय BLA थामहिनबा बर' लिबारेशन आर्मी आफादा जोनोम जानायनि जेबो ओंथि गैया आरो लोगोसे बर' लिबारेशन आर्मी गोदान आफाद जोनोम जानाया रांखावरि जानो थाखायसो खांना जानो थाखायसो बे आफादखौ जोनोम होनाय जादों। बेयाव जेबो ओंथि गैया, फैबाय थानाय समावहा थासारिखौ गाज्रि खालामनो थाखायसो बिथांमोना जोनोम जादों होननानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा फोरमायदों। लोगोसे प्रमद बर' बिथां थामहिनबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा आथिखालाव आसाम सरकार आरो भारत सरकारा बेबायदि खामानि जेबो मावनो चान्स होनाय जानाय नङा होननाबो रोखा फोरमायदों। दानिया फैदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बर'नि गेजेराव गोदानै जोनोम मोननाय बर' लिबारेशन आर्मी थामहिनबा सुंद'यै BLA आफादखौ मा थांखिना फोरमायदों जों आबुङै मिथिना लादोनि। बिटिआराव गोदानै माने हाथियार लाग्रा जोनोम जाबाय होनना जों मिथिनो मोनदों। बेफोरो जेबो माबा मोनसे मिनिं दङ होननानै आं सानाखै। जे थांनाय समाव NDB, BLT जि मोननैनि हाथियार सोमावसारनायमोन, दा बे मोननै हाथियार सोमावसारनायनि उनाव गोदानै सोरबाया आरो बेबायदि हाथियार सोमावसारनो हागोन होननानै आं बुजिया। बिसोर ओरैनो बेखौ फोसावलाबायनानै थाखा फैसा खांगोन, थासारिखौ गाज्रि खालामगोन, बिनि उनाव गावनि जिबनाबो धंस जागोन, समाजाबो खस्थ' मोनगोन। बेखिनिखौ खालामनायनि बादै माथो खालामनो हानो, बिनि बादैथ' जेबो गैया। दा नंखायनो बे जि मोनसे एसेबां गोख्रों NDBनि मुभमेन्ट जानानै थांबाय, गोख्रों BLTनि मुभमेन्ट जानानै थांबाय, दा बै मुभमेन्टजों जोङो माखासे एचिभमेन्ट मोनबाय। दा गोदानै सोरबाया बेबायदि ओंखारनानै माबा मोनसे मावनो हागोन आं बेखौ खुनुदिन साना। दिनै भारत सरकार, आसाम सरकाराबो बेखौ मालाबाबो लामा होनाय नङा। बिथांमोना थासारिखौ गाज्रि खालामनो हागोन, बिनि बादै जेबो खालामनो हाया। मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला। देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो। बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000, दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन।
बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन। बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन। बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों। लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9954427791 आव थोंजों सुलाद लानो हागोन।